खुलुमबाय गासैबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव बयनिसिमबो। जिथुनाखि खाग्राबारि खौसेथि आफादनि बान्जायनायाव हरथामनि थाखाय जिथुनाखि जोंहा बर'नि जि पामफुलि गयारिनि जि दैदेननाय मोनसे नायल' जाया ज' मोजां मोनसे आसामावनो मुंदांखा थियेटार जि आइराखि थियेटार बेखौ बिथाङा जिथुनाखि पेन्देल गैयैनि थाखाय खाग्राबारि ओनसोलाव मोनसे पेन्देल बिनायनि थाखाय जों खाग्राबारि खौसेथि आफादा हरथामनि थाखाय 8, 9 आरो 10 हरथात सुनिबारनिफ्राय सुनिबार, रबिबार, समबार बे सानथामनि हाबाफारियाव हाबाफारिनि थाखाय बेवहाय जानो थांगासिनो दङ। दा जों बे जिथुनाखि हरखाबै जिथुनाखि बे थियेटारखौ जों लाखिनो गोनां जादों। खारन जों बर' हिसाबै थांना थानोब्ला जों हारिमुखौबो जोङो फोथांना लाखिनांगोन। आरो बिथाङा जिथुनाखि गोबां गोलाव सम बर'नि जि फावखुंग्रि हिसाबै खामानि मावबोगासिनो दङ। आरो बिथाङा सासे आइजो जानानै जिथुनाखि मोनसे आइराखि थियेटार बेखौ दैदेनबोगासिनो दङ बर' माहारिखौ हारिमुखौ फोथांना लाखिनो थाखाय। आरो बिथांनि जि हारिमुखौ फोथांना लाखिनायनि जि मावफारियाफोर जों बिथांनि खामानि मावबोनायखौ लानानै बिथांनि सर्त'खौ जोङो मानिना लानो गोनां जादों एरिया हिसाबै। आरो बिथांनि जि थियेटार बियो जोंहा 8 अक्ट'निफ्राय 11 अक्ट'सिम 10 अक्ट'सिम जानो थांगासिनो दङ। जिथुनाखि सुनिबार, रबिबार, समबाराव। दा जिथुनाखि खम समनि गेजेराव जोंबो बर' हारिनि जे हारिमुवा फोथांना लाखिनो थाखाय जों खम समनि गेजेराव जों 10 सानल'सो सम मोनदों। दा बेनि थाखाय बे थियेटारखौ जों लाखिनाय जाबाय जिथुनाखि खाग्राबारियाव गाबोननिफ्राय बियो सोलिगोन। हरथामनि थाखाय लाबोनाय जादों जाहाथे बेवहाय जोंनि ओनसोलनि खाग्राबारि ओनसोलनि जिखिनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय गासैबो जाहाथे बिथांनि थियेटारखौ नायो आरो जोंनि बर' हारिमुखौ फोथांना लाखिनायाव जाहाथे मदद आरो हेफाजाब होयो। आरो जों मानिना लानांगोन जिथुनाखि पामफुलि गयारि बिथांखौ जिथुनाखि जेरैबायदि एन्जरफोरा माइ बिदांखौ रोगायै रोगायै जिथुनाखि जमा खालामो गावसिनि बाख्रियाव, थिग बिदिनो मोनसे थियेटारखौ दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगासिम जि बोस्लाय बोस्लाय जिथुनाखि दिन्थिफुंनाय हारिमुखौ लाखिनाया एसेबां गोरलै बाथ्रा नङा। जों बिथांखौ मानिनांगोन आरो बिथांखौ जों गोजौ फारसे लांनो थाखाय निस्सय बिथांनि थियेटारखौ जोङो अनसायनांगोन। गासैबो जों मदद आरो हेफाजाब होनांगोन जाहाथे बिथाङा दायो जि स्टेजाव दङ बिनिसाय आरो गोजौ फारसे बिथाङा दावगालांनो हायो। ओंखायनो गासैखौबो बे थियेटारखौ अनसायफैनो थाखाय लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय गासैनिसिमबो खावलायनाय थाबाय।